Sarikaham, Belaki Hambai, Tiris Komolpur Division TPF di Kaisha Protest Tamunoti Hurke Sini Bishoji Deborma যে 21 তারিখ নভেম্বর যে বুথার জাকমনি তিনি জরা বনি জাস্টিস মায়াখো তিনি জরা বনো বুথার নাইরনো রমই ফাঁসি রজাকমনি जों नुगियाखो स्टेट गभर्नमेंट नि बिसिंतै आबनि बागै जों टीपीएफ नि ओंगै তিনি कमलपुर डिविसन हायनो हाय जों गोबांबा टीपीएफ नि ओंगै जों सेंथुमा कारफिउ खायखा सिनि बिश्वजित देबरमानो तैयै फार्स्ट सेंथुमा तै सेकेंड सेंथुमा आबनो कारै जों तिनि टीपीएफ कमलपुर डिविसन नि ओंगै जों हायनो हाय खादमानि जों पान्डा खायफिका रेली खायफिका सिनि बिश्वजित देबरमानो बुथारनायनो जेसकेपानो फासि मारनाय যতদিন না পর্যন্ত ফাঁসি রিয়াসাকসो টিপিএফ নিগै অসবা থাকफ्लायासो खायफ्लाय तौनाय दिनै जों कमलपुर डिविसनाव खायखा पायखा हाया जों सारा त्रिपुरा कान्ट्रियावनो जों तै वाइसा जों बिश्वजित देबरमानो बुथारनायनो फासि ररैमाया साक पर्यन्त जों असबानो चलेरै तौनाय आबाय ख्लायनो जों थांनायाव बिश्वजित देबरमानि बर'नि फेमिलि नखुंनि हयते तैबनि हिक तैबनि साजोक तैबनि क्रासो खलायो जों बर'नि बागै हाइकोर्ट बिचार रखा जेसकेपानो सीबीआई तदन्त खायो बिश्वजित बुथारनायनो जे बिदि फुटेज फायै दङ मासा खलायो कारिवै बर'नो फासि रनानै थौ अब टीपीएफ नि नायमौ अब इख्लायनो बोसकांनि 1 तारिख फेब्रुवारि 1 तारिख जे जों बिश्वजित देबरमानि तयै हाइकोर्ट केस खैबनि आबनि हियारिं फाइतों 1 तारिख आबनो 1 तारिख जे हियारिं जे चिनि ऑनरेबल चिनि त्रिपुरा हाइकोर्ट नि चीफ जस्टिस ब काहाम केनो जारि खायनाय तै बिश्वजित देबरमानो बुथारनायनो भिडिअ फुटेज नि बिसिंतै खरकसा के रमै फासि रनानै सीबीआई तदन्त रनाय होनाय जों आसा नारगो आबनो जेसकेपानो मारनाय होनायनो जों तिनि प्रोटेस्टबो खायो आबनि बागै बेलायके वानामा सिंसा त्रिपुराहानि कन्डिशन बिश्वजित देबरमा जे बुथारजामनि भिडिअ फुटेज दंमनि परेबो रमै तिनि शास्ति बिधान करे अबहाय खलायो त्रिपुराहाव 70 बछरानि अर जे राष्ट्रद्रोही जे देशद्रोही जे साम्राज्यवाद बा विदेशी शोषण नीति त्रिपुराहाव 70 बछरानि कसा कफरनि बमुंतै जोंनो गोबांबा एनजिअ संगठननि बमुंतै गोबांबा पलिटिकेलनि बमुंतै अबहाय खलायो आन्दोलननि बिसिं जोंनो बुथारमानि सक्तारमानि राजनीतिनि बमुंतै अबहाय खलायो गोबांबा त्रिपुराहाव बुथारजामनि तिनि जरा बिचार आचार करे खलबै थांजाखा खलबै तंखा कोनो बिचार शास्ति विधान करे आबनि बागैनो जों तिनि प्रमाण मानै फायखा प्रुफ फायखा एविडेंस फायखा तिनि बिश्वजित देबरमानि बिसिंतै हायनि बागैनो जों सुदु बिश्वजित देबरमानो बुथारनायनो सिबि फासि मारनाय आबया गोबांबा त्रिपुराहाव लाइन सयै बुथारजाकमनि जेरै कल्पना जमातिया एसडीएम शशिमोहन आईएएस ऑफिसर सुखराम देबरमा गायत्री देबरमा तै प्रियंका रियांग अबहायके गोबांबा बुथारजाकमनि आबनि शास्ति विधान जे बुथारनायनो फासि रनानै बेबाक त्रिपुराहानि जे माइग्रेशन इलिगेल माइग्रेंट जे जोंनो बुथारफायनायनो पुरापुरि सीबीआई तदन्तनि बिसिंतै रमै कारिवै फासि रनानै अंथ होनाय जों ऑल त्रिपुरानि जों तै वाइसा जों जेरै त्रिपुरा हाइकोर्ट जों त्रिपुरा गभर्नमेंट एगेन्स्ट पुलिस प्रशासन तै डीजीनि एगेन्स्ट जों जत केस फाल खायनो आबाय खलायनो जों जे तिनि बिश्वजित देबरमानि जे प्रोटेस्ट खायथानिव जस्टिस नि बागै आन्दोलन खायथानिव बरकजोंनो गोबांबा केस खायखा अरनि पुलिस पेटवाराव विदेशी सरकार अरनि साम्राज्यवाद जे जों जस्टिस नायमानो अबसाया होनै तै वाइसा जोंनो बुथारजागोन जोंनो जस्टिस नायफोरखौ तै वाइसा जोंनो रमै चफिखा अब इके सिरि टीपीएफ नि जे सेंथुमा
part 2 part 1 khlai thaniwo jono kabang bo hoirani harassment khlai kya abono tui bosung sini Tripura ni high court no chung DG ni against police proshashan ni against mukhyamantri ni against oroni BDC sarkar ni against chung high court no case file khaijak abono tui bosini boskan ni 5 tarikh o hearing phaitongo je DG ni against chung case khaimani bahai ke borok no buthar jago tei waisa bichar naikha ke borok robui chajago abo Bharat ni constitution no borot ba Indian penal code no boro ain to কোন ব আর্টিকেল সিজার তো আবরে জবাব ত্রিপুরা গভর্নমেন্ট তে অর ত্রিপুরা নি বিদেশি সাম্রাজ্যবাদ ডিজি আবরে জবাব মারনাই হনে 5 তারিখ ফেব্রুয়ারি 5 তারিখ অলরেডি হিয়ারিং কাসাজা আবরে বাগে দেছ খা খাইয়ে তিনি অল ত্রিপুরা যত সোশ্যাল মিডিয়া नि बिसिंगते ते যত মিডিয়া नि बिसिंगते नायै तंनाय आनि त्रिपुरासा जाति र 70 बोसोरानि गो गोबां दाल बिदाल राजनीति बायचो बुथार जाखा आं सानानि बोसोगो जेबाबे बर' सोनो अर इंटरनेशनल बॉर्डर क्रॉस के खाई फैनाय बेआइनि अनुप्रवेशकारी बर' इंडिया ओ आइन क्राक तंगमनि परेबो ओ आइन बर' मानिया इंडियन पेनल कोड नि आइनबो मानिया अबाय खलायै बर' आइन सबाय फैनायबा ओ आइन मानिया वे जोनो बेआइनि बिसिंगते आइन कताल सनागै जोनो टर्चार खाइतो फैमनि आबनि प्रतिबादे जों जेसकेपानि टीपीएफ कारिनाय ते आबनि हिसाबनि कास्तो बनाय आबनि बागै ताखरो बखरो ना कयनानि बसुगो बुथार फैनाय बरक बुथार जांनाय जों कांग्रेस नि आमालो चिनि बरक बुथार जाखा सीपीएम नि आमालो चिनि बरक बुथार जाखा ताबो एट प्रेजेंट बीजेपी आईपीएफ ती सरकार नि आमालो साबो बुथार जाउका चिनि बरक बुथार जाउको बुथार फैनाय सीपीएम नि बमंगनागै जोंनो बुथार फैयो बुथार फैनाय बीजेपी आईपीएफ नि बमंगनागै जोंनो बुथार फैयो कांग्रेस नि बमंगनागै जोंनो बुथार फैयो आयां नारनि फैनाय बबे पसिबति हानाय इलिगेल माइग्रेंट बर' आयां नारनि फैयो से आइनो मानिया खलायै थानसा खलायै बुथारै तंफैमानुके जों बुथार जानाय बे बुथार जानाय जों थानसाङै चिनि प्रतिबाद खायटेदे तंक्रै चिनि मुभमेन्ट खायटेदे तंक्रै चिनि साथायदे तंक्रै अ साथाय ते प्रतिबाद खायथाय तंमनि बायदि तिनि टीपीएफ जों ते बर'मै बुथार जानाय तंलिया जों आबनि जास्टिस आबनि पुरापुरि सल्यूशन ते जोंनो बुथार फैनायनो सीबीआई तदन्तनि बिसिंगते बर'नो खरकसा के रावमै फासि रनानै थोहोनै जों केस खालायै दङ ते आबनो सालब्रोंब्रों जों सयावै प्रोटेस्ट खायदोङो आबनि बायदि जों तिनि कमलपुर डिविजनाव फायै टीपीएफ नि बिसिंगते जों खादुमानि रैली ते प्रोटेस्ट बिश्वजित देबरमानो बुथारनायनो जेसकेपानो फासि रनानै थोहोनै जों तिनि र चिनि तक्थु तैसानि थेके चिनि मेहेननि जराचों हि बतो हि मैचो प्रोटेस्ट खायका जे बसकानि 1 तारिख हियारिंगो ते बसकानि 5 तारिख हियारिंगो चिनि हाईकोर्ट पुरापुरिनि जास्टिस फायखायै ते पुरापुरिनि चिनि बिचारनो जास्टिस रनानै थोहोनै जों आशा खायैनो जों दिनै अ प्रोटेस्ट रैली खायो हामबाय खुलुमखा आनि बमंके आं टीपीएफ सेंट्रल कमिटिनि सारा त्रिपुरानि चीफ अर्गेनाइजर कर्ण जमातिया बुथानेर दाक्ति ग्रेप्तार माखैनाय बिसिसि देबरमानो बुथानेर दाक्ति ग्रेप्तार माखैनाय नागरिक सुरक्षा मंच टेररिस्ट नागरिक सुरक्षा मंच टेररिस्ट मिजो कन्वेंशन टेररिस्ट मिजो कन्वेंशन टेररिस्ट हाव दाक्ति एनआरसी माखैनाय हाव दाक्ति एनआरसी माखैनाय बीजेपी सरकार नि सीएन रसादे